पास खालामबाय बेनो थोजासे नङा बेनोथ' थोजासे नङा नाथाय लाजिनांगौ खोथाया नैबेसो हिनजाव मानसियासो बोरै एफा बुरजा दंबावलाङा पास खालामखो हौवाफोरा मानो हायाखै हौवाफोराबोथ' हानांगौमोन हौवाफोराबोथ' मेट्रिक होदों आनजाद होदों बिथांमोनाबोथ' फरायदों खिन्थु हौवाफोर केन्डिडेटआ बेफोरबादि बुरजा नम्बर लानानै पास खालामनो हायाखै सासे माने फिसा न'खरनि हिनजावसा गथ'आसो पास खालामनो हाबाय जों लाजिनांगौ समाव Sangha Holding Designating Committee, Post Office Bhopur, PS Goreswar, Bapur Thana Goreswar, District Amapur, DCR Assam, Team 781-366, Manbilai, Team Bisurai, Remali Boro, Diva, Musri Gones Boro, Dima, Musri Matipali Boro. Anggini Puasa, Gibi Owner, Oguri Sambai Assam नों अन्जाथाव फरायसानिसिम अननाय गोजोननाय बावहरनाय जाबाय ब्रैथि इंराजि मायथाइ 2020नि मेट्रिक आनजादाव 85.33 जौखोन्दो नम्बरजों औगुरि बालाबारि हालामाव थानाय बिहुराम बर' गोजौ फरायसालिनिफ्राय डिस्टिंसननि मासि लानानै उथ्रिसारनो हानायखौ जों गामिनि सोद्रोमाया जोबोद गोजोननाय आरो गोग्गानाय मोनदों बे उथ्रिसारनो हानाया सोलोंसालिनि नोंनि नखर गामि ओनसोलजों लोगोसे दुलाराय बर' हारिनि थाखाय जोबोद देरगाथाव बाख्नायथाव आरो हारि जौगानायनि मोनसे गोजोन इसारा जादों बे इयुन जोलैफ्रा दिनैनि फरायसाया गाबोननि हायुंसा बे मुगाया गुन गोनां सोलोंथाइ गोनां सुबुंनि मुगा जों बयबो मिथिगौ दि दिनैनि बे बादायलु मुगायाव गोनोखोआरि नोजोरै गुबुन गुबुन जौगा माहारिजों स्रें गसंथानोब्ला जों गावखौ दानायजों लोगोसे जोंनि हारिनि गासैबो बिथिंखौ जौगाहारिजों समानै दावगालांनायाव गोख्रों बाहागो लानांगोन गावनि मेलेमनि सोलो आरो मावखुदाफोरखौ लानानै दावगानायनि फारसे आगान सुरलांनांगौआ दिनै दुलाराय बर' माहारिनि मुखुब सम बेबायदि बुब्लियावनो दिनै नोंनि उथ्रिसारनो हानाया जोबोद बाख्नायथाव अनजाथाव आरो इयुनावबो अराय उथ्रिसारनानै न'खरजों लोगोसे हारि आरो माहारिखौ दावगालांनांगौखौ जों नेनानै थाबाय बे इयुन जोलैफ्रा जोंनि बे गोथार बुब्लियाव नोंबायदि थार फरायसाखौ जोंनि औगुरि गामियानो गामि सामलाय आफादनि जोहै फरायनो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों नोंनि बे दावगानाय आरो उथ्रिसारनो हानाया अरायबो जाफुंथों नोंनि इयुन जिउआ अराय गोजोन जाथों गोजोनलायनायजों मुस्रि जुगेश बसुमतारी आफादगिरि मुस्रि इन्द्र कुमार मोसाहारि नेहाय आफादगिरि मुस्रि मनोज मोसाहारि गाहाय नेहाथारि मुस्रि अख्रां बर' लोगो नेहाथारि औगुरि गामि सामलाय आफाद जायगा औगुरि बाथौ थानसालि खाना 1 नभेम्बर 2020 नाथाय मोनसे बाथ्राखौ मख'नाया गोनां फरायसा बिथराय दैमारि बर' बिथांखौ गामिनिनो गामि सामलाय आफाद बोसोनगिरिबा जोंनि गामिनिनो मालगोनां सासे सोद्रोमा मुस्रि प्रफेसर दैमारि गुमै बिथांनिफ्राय बे मान बिलाइखौ होनाय जागोन आरो मान बिलाइ होनायजों लोगोसे फरायसाखौ गांसे आर'नाइ आरो औगुरि गामिया मोनसे मेलनि गेजेरजों रांनि एसे अनसुंथाइ होनायनि बिथांखि लानायनि थाखाय बे रांखौबो गथायनाय जागोन राङा नोगोद 5,000 आरो गांसे आर'नाइ जों नखर से